हेलो गाइस तारमाने जोङो मन्दिराव फुजा होफैबाय आरोना तारमाने गारिनि फुजा होफैबाय गाइस नैबे मन्दिराव जों फैबाय आरोना गणेश बाबा मन्दिराव फैबाय जोङो दा मोनसे भिडिअखौ नोंसिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जों देखायलांबाय थागोन तारमाने जोङो नायनो फैदों आरोना मारैनो फैदों आरोना फुजा होनो नोंसोर होनबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस देखायलांबाय थागोन आङो जोङो बिबार माला खासिन आरोना गारियाव नोंसोर भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना देखायलांबाय थागोन आं हेल' गाइस तारमाने जोंहा एसे इन्जय लाइफ फैलायबाय आरोना बिथांमोना मा सानो जेनेबा फैनानै गोसोखौ आब'मोना मा सानो फैनानै गोसोखौ बोरै मोनो जेनेबा थिग मोनबाय आरोना एसे बिथाङा लायजानो दं आरोना थारमाने एसे बिसोरो थारमाने इउटुब चेनेल खालामफेरा नालाय थारमाने आंहा मोजां मोननानै आंहाथ' बावनो हाखाया नालाय इउटुब चेनेलखौ आंनि एमआर ब्लग 100K इउटुब चेनेलावसो खूब बरायनाय थाबाय आरोना गाइस तारमाने जों एसे इन्जय खालामफैबाय तारमाने एसे लामायाबो गाज्रि नालाय बान्दाव जों थांनो हायाखिसै तारमाने नैबे मा होनो बे एसे आदा रास्तायाव तारमाने जों लोंनानै एसे इन्जय खालामनोसै नालाय जोंथ' मा होनो आरोना सिंगल जिबन बादिसो जों सब सिंगल जिबन बादि गोजासो आरोना बेहाय खिन्थु लाजिदों आरोना लाजिनाया बयबो लाजिखायो ना जाय खालामफेराथ' बिथ' लाजिखाया नालाय गाइस बेनिखायनो आङो ओंखायनो बुंनो सानबाय आरोना गोसोआव नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस मा होनो आरो नै सारा दंजोबो आरोना बेदर सेदर दंजोबो नै एकदम गाइस नै बरिया आरोना एम ए पास गारि नै एकदमबारे बरिया लाबोदों आरोना बेजों थारमाने मा होनो आरोना हेल' गाइस तारमाने जोंहा एसे इन्जय लाइफ फैलायबाय आरोना बिथांमोना मा सानो जेनेबा फैनानै गोसोखौ आब'मोना मा सानो फैनानै गोसोखौ बोरै मोनो जेनेबा थिग मोनबाय आरोना एसे बिथाङा लायजानो दं आरोना थारमाने एसे बिसोरो थारमाने इउटुब चेनेल खालामफेरा नालाय थारमाने आंहा मोजां मोननानै आंहाथ' बावनो हाखाया नालाय इउटुब चेनेलखौ आंनि एमआर ब्लग 100K इउटुब चेनेलावसो खूब बरायनाय थाबाय आरोना गाइस तारमाने जों एसे इन्जय खालामफैबाय तारमाने एसे लामायाबो गाज्रि नालाय बान्दाव जों थांनो हायाखिसै तारमाने नैबे मा होनो बे एसे आदा रास्तायाव तारमाने जों लोंनानै एसे इन्जय खालामनोसै नालाय जोंथ' मा होनो आरोना सिंगल जिबन बादिसो जों सब सिंगल जिबन बादि गोजासो आरोना बेहाय खिन्थु लाजिदों आरोना लाजिनाया बयबो लाजिखायो ना जाय खालामफेराथ' बिथ' लाजिखाया नालाय गाइस बेनिखायनो आङो ओंखायनो बुंनो सानबाय आरोना गोसोआव